बेयो मोननै बुहुमनि सल'। मोनसेया जों मानसिनि बुहुम आरो मोनसेया जेराव मानसिफ्रा जेब्लाबो थैया माने आमोर मानसिफ्रा। बेयाव सावसेन मुंनि सासे गथ' दं जाय जोंनि बुहुमनि, नाथाय हरखाब बिखौ मोनसे बेबायदि जायगायाव बोना लांनाय जायो जेराव मानसिफ्रा खालि गोहो गोनां जानो आरो थैनो रोङैनि थाखाय फाइट खालामबाय थायो। बे गुबुन बादि जायगायाव जोबोद गोबां मिस्ट्रिस दं, गिख्रंथाव जुनारफोर दं आरो गिदिर गिदिर हानजाफोर दं जायफ्रा खालि मिथिंगायारि गोहोखौ जै खालामनो नागिरो। बे गासै दावराव दावसिनि गेजेराव सावसेना बुजिना मोनोदि बेयाव फैनायनि उनाव बियो दा सोरबा आम मानसि जानानै थायाखै। बियो थांनानै थानो थाखाय जोबोद गोबां फाइट खालामनांगोन आरो गावनि गोहोखौ बारायहोनो थाखाय गोब्राब लामा सायख'नांगोन। बियो बेयाव सासेल' फैयाखै, बिनि लोगोआव डेभि लेन्डनाव आरो मोनसे जोबोद समायना पारि जावलिंगारबो दं जाय बिखौ जोबोद गाज्रि मोनो आरो बिखौ फोजोबनो नागिरो। जाय बादि गोजाम बाथ्राफ्रा सिगाङाव फैयो, बियो मिथियोदि सोरबा जोबोद गेदेर गोहोआ एरसोनानै बिनि सायाव नोजोर लाखिदों। बियो मा खालि बे मोनसे लामा गोमानाय दावबायारि ना? बिनि खाफाला बिखौ मोनसे गेदेर थांखिनि थिंजाय लांदों। सल'आ जागायो मोनसे गेदेर फालिनाय हरनिफ्राय। लान्लन नामनि सासे जोबोद समायना देबिया 10 बोसोर जोबोद खस्थ' खालामनायनि उनाव आरो हारसिं थानायखौ सहायनायनि उनाव बियो दा थैनो रोङै बुहुमसिम थांनो थाखाय रेडि जायो। बेयाव थानाय मानसिफ्रा सोमोनाङोदि बियो मा सैथोआनो जाफुंगोन, मानोना थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो रावबो आमोर जानो हायाखै। नाथाय माखासे मानसिफोरा बेनाव फोथायनाय दंदि मानोना बिसोर नुदोंमोनदि माबादि खालि 20 बोसोरनि बैसोआवनो गावनि थुंग्रिजों बुहुमखौ मावहोदोंमोन। बेखौल' नङा, बियो गावखौनो बरफनि गेजेराव एरसोनानै बे गासैबो गोहोखौ मोननो हादोंमोन। बे गेजेराव मेहेलनि सान्थ्रिफोरा सावसेनखौ हमनो थाखाय सिमां नुबाय थादों। बिसोर गियोदि बियो देबीनि रसमाव माबा गाज्रि खालामगोन। सान्थ्रिफोरा बे समायना गथ'नि उन उन थांनानै मोनसे सिरि गामियाव सहैयो आरो बिखौ हमनो ना बुथारनो थाखाय खोसोम लायो। नाथाय बे सिपाहिफोरनि फाइटआ सावसेननि गोहोनि सिगाङाव जेबो नङा। थैजों बुंफबनाय उनावबो सावसेना सासेल' गोबां सान्थ्रिफोरजों बुलायलायनानै बियो बिसोरखौ फेजेनो। जायनि लिडारा मोनसे राजा नखरनि जावलिंगारमोन। मोजां हराव मोखां खोबथेनाय सासे सिख्लाया सावसेनखौ सांग्राङै नायबाय थादों। बियो बे फारि जावलिंगारानो जायनि खामानिया गावनि रायजोखौ बेबायदि मानसिफोरनिफ्राय रैखा खालामनाय। सावसेनखौ खारनाय नुनानै बियो थाबैनो गावनि थुंग्रिखौ बाहायो आरो बेनि सायाव जोबोद गिख्रंथाव आटेक खालामो। सावसेना गावनि आबुं गोहोखौ बाहायो, नाथाय बियो बिनि थुंग्रिनि गोहोखौ हेंथा होनो हाया। जेब्लाबो बियो आटेक खालामो, बियो उनथिं गोग्लैलाङो। बियो बुजिना मोनबायदि जुदि फाइट खालामनाया बेबादि थाबाय थायोब्ला बियो जेनगोनसो। लास्टआव बियो रेड डास्ट पिकनिथिंजाय खारनो थाखाय थि खालामो। बे जायगाया बैनोमोनदि जेराव डेभि लेन्डनुआ थैनो रोङैथिं थांनाय लामाखौ खेवनो नागिरदों। हाजो सायाव लाख लाख मानसिफ्रा जमा जादों आरो गुफुर गाननानै फारि बादि नुनाय लेन्डनुआखौ नायबाय थादों। मानसिफ्रा गावबा गाव बाथ्रा रायलायदों दि थैनो रोङै जानाया मा जायो। बेयावनो माखासे मानसिफ्रा दाबो जानला मोनला बाथ्रा बुंलादों दि बियो मा जाफुङा जानो हागौ। नाथाय डेभि लेन्डनुआ बे गासै बाथ्राफोरखौ खोनायै बायदि खालामो। बिनि थांखिया गोख्रों दि जेसेबांनाखि खस्थ'आनो जाया जाथों, बुहुमनिफ्राय गासिबो सोमोन्दोखौनो सिफायनाङानो जाथों, आङो थैनो रोङै बुहुमाव थांथारगोन। बियो बै सिरियाव आगान होयो जाय लामाया थाङो सोरगोनि दरजाथिंजाय। सेराव सानै जोबोद गिदिर गिदिर गार्डफोरा बेयाव गार्ड खालामबाय थादों। लेन्डनुआ मोनसे मोनसे आगान सिगांथिं बारायबाय थादों आरो बै दरजानि खाथियाव सहैनो नागिरो। नाथाय गावनि बे थांनायनि गेजेराव बियो हरखाब गाहायाव नायो आरो बेनाव गावनि गोजाम जिउनि गोसोखांनायफोरा फैयो। बियो गोसोआव फैयो दि बियो माबायदि गावनि गामिखौ गारदोंमोन आरो थैनो रोङै जानो थाखाय बुहुमनि गासै मोजां मोननाय सोमोन्दोखौ सिफायना होदोंमोन। खालि बे मोनसे समनि बे साननाया बिनि गोसोखौ मावहोयो आरो बिनि फोथायनाया गिलु गिलु जायो। बेखौ साननायाव गोग्लैनाय नुनानै बे गार्डफोरा गावसिनि गिदिर गिदिर रुवाजों बे जादु गोनां जांख्लाखौ सिफायना होयो। बिसोरनि साननाया बेनोदि जायनि गोसोआव एसेब्लाबो साननाय दं बिखौ थैनो रोङैयाव फैनायनि जेबो मोन्थाय गैया। अब्लानो अख्रांनिफ्राय गिदिर गिदिर अरनि अन्थाइ गोग्लैयो, जाय बे बाथ्राखौनो खोन्थानाय जायोदि देबिया गावनि थांखियाव सहैनो हायाखै। बेनि गासै नाजानाया बेखार बादि जानो नागिरो। बियो बे समनि थाखायनो गावनि मोजां मोननायफोरखौ, गावनि धोन दौलतखौ आरो आबुं बुहुमखौ गारना होदोंमोन। जेब्ला बियो हायाव गोग्लैयो अब्ला सानाया खालि बेनि मोदोमावल' नङा, बिखायावबो जायो। बिखौ हमदांनो मोनोदि बेनि गोसोआ दाबो बुहुमनि मोजां मोननायनिफ्राय आबुङै उदां जायाखै आरो बे बाथ्रायानो बिनि लामानि बयनिख्रुइ
निख्रुइबो गेदेर हेंथा जाबाय। थेवबो बियो फेजेनजानाय मानसि नङा। एसेबां गासैखौबो गारनायनि उनाव बियो थि खालामो दि जिउआ थांथों थेवबो आङो आंनि थांखिखौ मोनथारगोन। बियो गावनि खाफालखौ हेंथा होयो आरो जाबरदस्ती थैनो रोङैयाव हाबनो थाखाय थि खालामो। लेन्नुआ गावनि आबुं गोहोखौ होनानै मोनसे गेदेर फिनिक्स दाउ आरो बिनि हान्जाखौ रेडि खालामो जाय बिखौ बै बन्द जानो नागिरनाय दरजाथिंजाय लांदों। बियो गावनि थुंग्रिजों बे सानै सांग्रां होनाय गार्डफोरखौ आटेक खालामो आरो फोसावो दि जेसेबां सम बे अख्राङाव थागोन मोजां मोननायाबो थागोन। बेहा फोथायनाय दं दि बियो गावनि अख्रा आरो गोहोनि बोलोआव बे लगआव सहैनो हागोन। बियो सिगांथिंजाय थाथ'नाय गैयालासिनो थांबाय थायो जेराव सांग्रां होननाय मानसिफ्रा बिखौ सांग्रां खालामो दि बियो दाबो बे गोजाम बुहुमखौ गारनो थाखाय रेडि जायाखै। बे समावनो गुबुनथिंजाय सावसेन आरो जावलिंगारनि गेजेराव जिउ गोमानो हानाय फाइट सोलिबाय थादों। फाइट खालाम बे सानैयाबो बै खेवनाय लामानि खाथियाव सहैयो। लान्नुआ बे बाथ्रानि एसेब्लाबो हमदांनाय गैयामोन दि बेनि गोहोआ खालि बेनि थाखायल' लामा खेवाखै मानोना जावलिंगार आरो सावसेनखौबो जादु गोनां बुहुमाव बोना लांफाबाय। बे सानैबो फिनिक्स हान्जाजों लोगोसे बोनाय बादि थांफाजोबो। दा बे साथामबो मिथि मोनै बादि थैनो रोङै बुहुमाव आवगायलांगासिनो दं जेराव रावबो मिथिया दि बिसोरनि सायाव इयुनाव मा जानो नागिरदों। लामायाव सावसेना गावनि गोजाम गोसोखां आरो समायना सिमांफोराव गोमाना थायो। बियो मिथिया दि माब्लाबानो बियो थैनो रोङैनि जायगायाव सफैबाय। हरखाब मोनसे गुफुर गां गोनां गरायनि रावजों बियो सिरि मोनो। बियो बेखौ नुनानै सोमोनाङो दि बियो थारैनो थैनो रोङै जायगायाव सफैबाय आरो बिनि आखायाव दाबो गोजा सुथानि ब्रेसलेट दं। बियो थाबैनो गसंनानै बायरायाव ओंखारलांनायनि लामा नागिरनो थाखाय थाङो। हाग्रायाव थाबायबाय थानायाव बियो बिफांफोरनि उनथिं सोरां होनाय नुयो। खाथियाव थांना नायनायाव बियो दोन दौलत मोनो। बेयाव ड्रागननि गिदिर आरो जोंनाय गोनां दावदै दोननाय नुयो। जेबो सानालासिनो सावसेना मोनसे दावदैखौ थिखोयो बेखौ साननानै दि बियो गावनि दावबायनायाव खामानियाव फैगोन नङाब्ला उखैबा बिखौ जानो हागोन। हाग्रायाव आरो सिगाङाव थांनायाव बियो जावलिंगारनि दुबथाखौ मोनो। बेजों बियो बुजिना मोनो दि बे राजा नखरनि फारियाबो बिनि आरो लेन्नुनि लोगोसे बेयाव सफैबाय। दा बियो बिनिफ्राय ओंखारनाय लामाखौ सानबाय थादोंमोन। बे समावनो हरखाब बेयाव गोख्रों अखा हायो। रैखा खालामनो थाखाय सावसेना खाथिनि मोनसे गोजाम बायखोन्दा जायगा सिङाव थाङो जेराव गोजाम मुर्तिफोर दोननाय दं। बियो सिङाव थाङो नाथाय अब्लानो बियो खोनानो मोनो दि सोरनिबा थाबायनायनि आवाज। बियो मिथियानो दि जे सोरबा सिगांनिफ्रायनो बिनि उन फैबाय थादों। थाबायनायनि दावरावआ खाथियाव फैनाय नुनानै सावसेना ड्रागननि दावदैखौ थाबैनो सिफायनाय नोगोरनि सिङाव एरसोना दोनबाय। जेब्ला बियो सानो दि दा जेबो खैफोद गैला अब्ला बियो बायह्रायाव ओंखारफैयो। बेयाव बिखौ सानै मानसि लोगो मोनो जायफ्रा बुंदोंमोन जे बिसोर खालि अखानिफ्राय बारग'नो फैदों। सावसेना गावनि मुंखौ बुङो। बे वां आरो लिउमोन जाय बिसोरो सिरि सावसेननि उन फैदोंमोन। बिसोर बेथिंजाय आरो बैथिंजाय बाथ्रा रायलायनो जागायो आरो बे गेदेर मानसिखौ सोङो दि बे समायना मिथियै मानसिया अबेनिफ्राय फैदों। बिसोरनि गोसोखौ हमदांनानै सावसेना सैथो बाथ्राखौ बुङो दि बे मानसिया बुहुमनि। बेखौ खोनानानै बिसोर बुङो दि बिसोर इब्लिस किंनि दिसिपाल। सावसेना दा साननायाव गोग्लैयो दि बे मा आरो बियो अबेयाव फैनानै गोग्लैखो। वांआ बिखौ बुजायो दि बे महाद्वीपआव गोहो बारायहोनो गोबां राहाफोर दं। बेयाव 5 गोजौ थकफ्रा दं जायनि जागायनायाव ट्रान्सफरमेशननिफ्राय जागायो जेराव मानसिया मिथिंगानि गोहोजों लोब्बा जायो। बेनि उनाव जादु गोनां गोहोफोरखौ मोनो आरो लास्टआव मानसिया इमर्टेल जालाङो एबा थैनो रोङै। बेयाव साफ्रोमबो 9 जांख्ला बारनो नाजाबाय थायो जाहाथे बियो साफ्रोमनिसिमबो गोजौ सहैनो हायो। वांनि बिनानावा बिखौ आरोबाव मोनसे गोनां बाथ्रा बुङो दि सावसेना बे समायाव ड्रागन आइलेन्डआवसो दं। लिउआ बे बाथ्राखौ जोबोद बोरैबा मोनो दि सावसेन बादि मानसिया बेयाव माबोरै सफैखो। बियो बिनि गोहोखौ आनजाद लानो थाखाय सिगां थाङो। सावसेना बिसोरनि साननायखौ गाज्रि मोनो बेखायनो बियो बाथ्राखौ सोलायनानै बुङो दि अरा गोमोरलांनो नागिरबाय बन लायसै। लोगोसे बियो सोंबावो दि बे जायगायाव मा जिनिस दं जायनि थाखाय गोबां मानसिफोरानो बेयाव फैयो। लिउआ बुङो दि बे टापुआ दोन दौलत नागिरनायनि मोनसे आड्डा। साबसिना बेनो दि बे बेसेन गोनां दावदैफोरनि थाखाय बेखायनो मानसिफ्रा बेयाव फैनो थाखाय जिउखौबो गारनो रेडि जायो। बाथ्रानि उनथिं वां आरो लिउआ प्लेन खालामो दि सावसेना गोहो गैया बिखौ बुथारनानै दावदैखौ लासिन दिनि। खैफोदखौ हमदांनानै सावसेना गावनि एरसोना दोननाय दावदैखौ दिन्थियो आरो लब दिन्थियो दि बियो बिसोरखौ आरोबाव गोबां दावदैफोरनि खाथियाव लांगोन। लबाव गोग्लैनानै बे सानै बिदा बिनानावा बिनि उन थाङो
नाथाय बिसोरनि गाज्रि गोसोआ थाबैनो सिगाङाव फैयो। बिसोर सावसेनखौ जार्लायाव गोग्लैहोनो नाजायो जाहाथे रावबो मिथिया दि दावदैखौ बिसोर लाबाय। जाम्बा नङा, लामायाव बिखौ लैथोनि खाथियाव आलादा दाग आरो बिरबाय थानाय नाफोर नुयो। बेखौ नुनानै बियो बुजिनो मोनो दि दैनि गाहायाव सोरबा ड्रागनआ रागा जोंबाय दं। जाय बायदि लिउआ गावनि थुंग्रिजों गाग्लोबनो सिगां थाङो अब्लानो मोनसे गिख्रंथाव राव गोमबाय। बे रावखौ खोनानानै लिउआ गिनायजोंनो मावनोबो हाया। सावसेना बे समनि सुबिदाखौ लायो, बिनि थुंग्रिखौ लानानै आरो बिखौ फोजोबो। गावनि बिनानावखौ थैनाय नुनानै वांआ रागा जोंखाङो आरो सावसेननि सायाव गाग्लोबफैयो। बुलायलायनायाव बिनि आखाइया दानजायो। रागायाव बियो गावनि लास्ट जादु गोनां गोहोखौ बाहायो आरो मोनसे गेदेर दावनि रोखोम लानानै सावसेनखौ लोगोसे लाना थैनायनि खोसोम लायो। बे गेदेर गाग्लोबनायखौ हेंथा होनो थाखाय सावसेना गावनि फुल पावारखौ बाहायनो लायो। सानैनि गेजेराव गोख्रों फाइट जायो। बियो गावनि सिंनि गोहोखौ बायहेरायाव ओंखारहोयो आरो वांनि गाग्लोबनायखौ बिनि सायावनो सोलायना होयो। लास्टआव वांआ गावनि अरावनो सावजायो, जेराव सावसेना गोजानाव गोग्लैयो आरो बियो बिनिफ्राय गावनि जिउखौ जेरैखिजाया रैखा खालामनानै बिनिफ्राय बायहेरायाव ओंखारलाङो। आरो बेयावनो बे भिडिअआ जोबो। दिनैनि थाखाय बेनोसै।